Siêu là siêu dơ đầu nor. Hello guys, welcome back to the channel. Ben ini di Hong Kong sedang aku ini kita tim pun ada lah. So ada lain seberapa banyak orang ada. Saya mau bicara saya nama saya nama banyak. Kini juga ke mana guys? Videoखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक पाखायराम पाखायराम शेयर पाखायराम खालामनानै होबानो जाबाय। ब्लगार नै जों दायो कलेजाव मोनफैबाय ओमफ्राय नै कलेज माबायाव दं ओमफ्राय एडमिसन लाग्रा रुम फैथ'वाखै आरोना। ओमफ्राय नैयाव ओरैनो दंफांफोर दं बुकुल थुकुल नै सालबारि कलेजनि गार्ल हस्टेल आरोना इयो ओमफ्राय नैयो हासुनो जायगा नागिरदो मोनाखै हासुनो जायगा नागिरदो ओमफ्राय दुगैगोनलायनो एसे थ' गासिनो ओमफ्राय बेयाव दंफांफोर गायनो साफा दंखाजोबो आरोना सिनारि बायदि guys. So guys नै लाइब्रेरी हाबला होनो नायलांगौ गाइस नै ओमफ्राय बे साइडआवनो फिल्ड दंखायो बल फिल्ड बरियाखानै हासुला ओइ हासुला आं इयावनो हासुदोंमोन इयाव अच्छा So guys दा खोन्थालांबावनोसै जेसेखि ओमफ्राय मास्टारफोर दङना रायो भिडिअ लाबाय बेनिखायनो आङो एसे थाखोमा नांगौ जाबाय आरोना। गाइस नै दायो बिल्डिं हाबबाय दं जों इयाव बारखोनो मोनसिगोन जाबानो गाइस नै बिल्डिं खालामगासिनो आरोना। लोगोफोरनो दै थान्दा थान्दा मोनलोंदो फिल्टारनि दैखा आरोना थान्दा थान्दा ओमफ्राय थान्दाना बिराद थान्दा थान्दा दै लोंगासिनो बिदिनो ब्रा गिलाससे नों लोंगोन नामा? जों दायो सालबारिनि हटेलाव हाबदो गासिबो नै जासिनोसै एसे फैसा गैया आंनाव ओरैनो थ' गाइस जों दायो नै मानासाव मोनफैबाय आरोना एसे बेरायफैलायबाय गरमनि ओमफ्राय दायो जोङो एडमिसना जाबासै ओमफ्राय समबारैसो थांफिननांसिगोन आरोना जोङो माबासो लानो थांदोंमोन आरोना एडमिसन फार्स्ट सेमनि गाइस ओमफ्राय नै फिउमा नै गाइस फिउमाखाया मानासनिया नायनो हागोन नोंथांमोना ओइनो मालाय कापोल दङ इयाव गाइस नै थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब एन्ड कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय। नै जों दायो आन्डार 13 खेला नायनो फैलायबाय प्लांकिं बेरायबाय दं दिनै गाइस नै नाम्बारा स्पर्ट्स क्लाब बे ओमफ्राय लिमुआ स्पर्ट्स क्लाब गोथां गाबनि जाथि गाननाय फंबायमोना दिन्थिफुङा नै खेलाया जागायबाय
Guys, kila dapat dong. Oi, oi, oi. Dewi, dia mau tangkap dulu. Udah. Nih, angkat sini. Milih juga. Bekja. Nah, sini bro. Nah, gol sebagai guys. 8 number aja nggak. Mana ada? Nah, naik berapa kayak? Oh, dayo maba half time जादों आरोना ओमफ्राय जोंनि फिल्डआव kayak under 20 meter ज'ना दङ ओमफ्राय जों दं सायाव हट बेबो नै गेलेनायखौ खामानि गैया बेनो बुजुबबाय मेगन मानि सेस गरसे सोनानै लाना हाबाय आरोना बया सान्दुं गोसा गाइस मोजाङै गेलेदों आरोना जोंनि टिमा खेलाया दिंदाफारा फिल्डआव जादों आरोना बाक्सा दिंदाफारा गामियाव जादों खेलाया गाइस ओमफ्राय नाय पेन्डी ओरैनो खेलाया जोब्बाय नै जोंनिया टिमा जेनबायनो गलनि गलसेयाव गाइस थांनायनि लाहार फाहार गाइसमोन मेरे सासे लाबोदो सम आं थान्दा नांनांगोन कुनाल साइकेल लाबोखै नोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गाइस नेक्स्ट भिडिअ I'm an icon, man. And my girl about a 10. I should fuck her in a Benz.